सेंग्राफोर साउथ फिल्मनि बिलेन बायदि दंना गैया बिलेन बायदिखौसो फसायो आं एक्टर बायदिखौ नाङा सिरि सिराय नुजोबथारदों माथो जेरैबो ओरै गेजेराव जोबोद सिरि माने ओरैबायदि गोजांहांबायना बोथोरा गोजांहांनायखाय माने सिजोमनानै दलद जिरायनानै थानसां होननाय बायदि जादों नङा होमबा आरो ओरै सेंग्राफोरा एसे बोलो होनानै जुदि आंजों दा मोसाफायोबा जोबोद गोजोननाय मोनगोन आं सेंग्रा नुयोबा एकदम साउथ फिल्मनि एक्टर बायदि नुथारो आरोना दारि ओरै गाबसिं सिं जालायबावबा करियान स्टाइल जोबसो जाजोब्बाय माबा करियान स्टाइलजों नुजोब्बाय नै ओरैथिंजायलाय करियान स्टाइल ना साउथ फिल्मनि एक्टर बायदि स्टाइलनि दङ फालाय सेंग्राफ्रा जोंहा सिख्लाफोरजों दा एसे रायलायगोन नामा करियान स्टाइल नामा नङाना साउथ फिल्मनि एक्टर बायदिसो खोमा नङा होमबा जागोन दे जागोन ना सेंग्राफोर हागोन ना हाया मोसाफानो दा हागोन ना सासेल' ओरै खालामनाय नुबाय आं नङा मोसाफागोन ना मोसाफाया सेंग्राफोर मोसाफागोन ना गैला खोमाया गावजोबसै ओरै खिन्थु बिराद जस गोनां सेंग्राफोर नुबाय आङो खिन्थु साउथ फिल्मनि एक्टर बायदि नुयोबा लांफाखागोन दे गोरजिया लांफागोन खिन्थु थांफागोन ना थांफाया थांफागोन ना जाजोबगोन दे ada sanggila nोंखौ जोबोद मोजां मोनबाय आङो लाय आदा गोजौ गिदिर जौसां गोसां आदा सांगिला नोंखौ जोबोद मोजां मोनबाय आङो लाय आदा साउथ फिल्मनि एक्टर बायदि नुलाय लांथारबाय आदा साउथ फिल्मनि एक्टर बायदि नुलाय लांथारबाय साउथ फिल्मनि एक्टर बायदि नुलाय लांथारबाय आदा साउथ फिल्मनि एक्टर बायदि नुलाय लांथारबाय आयु गिलु बालुमा सिखोला बिलाइ सेंग्राफोरखौसो उल्था प्रप'ज खालामनाय आयु गिलु बालुमा सिखोला बिलाइ सेंग्राफोरखौसो उल्था प्रप'ज खालामनाय साउथ फिल्मनि बिलेन बायदि नुलाय लांथारबाय आंखौ साउथ फिल्मनि बिलेन बायदि नुलाय लांथारबाय साउथ फिल्मनि बिलेन बायदि नुलाय लांथारबाय आंखौ साउथ फिल्मनि बिलेन बायदि नुलाय लांथारबाय मोजां बुंनायावनो आंखौ एक्सेप्ट खालामखा आंनि आफाया एमए लेखा मिथिनानै लाखा मोजां बुंनायावनो आंखौ एक्सेप्ट खालामखा पिस्तलजोंनो गावख्रुबहैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो न'खौ गावख्रुबहैजोबगोन पिस्तलजोंनो गावख्रुबहैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो न'खौ गावख्रुबहैजोबगोन नङा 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 थगायदोंसो आङो नोंखौलाय नङा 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 दा नङा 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 दा थगायदोंसो आङो नोंखौलाय थगायदोंसो हाय सेंग्राफोर गावखुबा बेबायदि गावखुबा थगायदोंसो हाय
साउथ फिल्मनि बिलेन बायदि दंना गैया बिलेन बायदिखौसो फसायो आं एक्टर बायदिखौ नाङा बिलेन बायदिखौसो नांगौ आखाइ थिखोगासिनो नैबे फंबाया खिन्थु करियान स्टाइलसो नुदों आं नङा दे हेन्डसाम गोजौ गिदिर जांगिला दात जांगिला दे बिदिब्ला आं दसे रेस्ट लाथ'नि दे जोंहा सासे फंबाय दङ बे दसे नोंसोरजों रोजाबनानै मोसाफागोन दे दसे भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों